दिनै हाबाफारि होनना बुङोब्ला जोंनि गसाइगाव जिल्ला इउपिपिएलनि मावख'आव जोंनि गसाइगाव वार्डनि वार्ड नाम्बार 4 आरो वार्ड नाम्बार 1नि गोबां बिपिएफनि मावथि लोगोफ्रा माने जोंनि इउपिपिएल दोलोनि निथि आरो आदर्शखौ मोजां मोननानै मानगोनां प्रमद बर' सारनि दानि सोलिबाय थानाय गभर्नमेन्टनि सायाव बिथांमोना गोजोननाय मोननानै जोंनि इउपिपिएल हान्जायाव दिनै 40निबो बारा बिपिएफनि मावथि लोगोफ्रा जोंनि इउपिपिएलाव जयनिं जादों। आচ্ছা, फैबाय थानाय बिसायख'थिनि थाखाय नोंथांमोना माबायदि साखाफारा? फैबाय थानाय बिसायख'थिनि थाखाय जों साखाफारा होनना मिथिबा दिनै गसाइगावनिफ्राय उदालगुरिसिम नोंथांमोना नुबाय थादों सानफ्रोमबो माने बिपिएफनि आरो गुबुन गुबुन राजनिति दोलोनिफ्राय जोंनि इउपिपिएल दोलोआव जगदान जाबाय थादों। थ' बेखौ नुनानै नोंथांमोना मिथिनो हायो जे जोंनि साखाफाराया माबायदि। जोङो फैबाय थानाय बिटिसि इलेक्सनाव जोंनि इउपिपिएल दोलोआ एबसलुट मेजरिटि लानानै गभर्नमेन्ट जे बानायगोन बेयो दिनैनि थारिखआव रोखा जानो थांगासिनो दं। मानो होनना बुङोब्ला सानफ्रोमबो जोंनाव जयनिं हाबाफारिया जागासिनो दं मोनफ्रोमबो समस्थिफोराव। सराइबिल ओनसोलावहाय आरोबाव जयनिं जाबावनांगौ दं नामा? सराइबिल हिसाबै जोंहा टाउननिफ्रायनो गोबां जोंना बेंगलि आरो गुबुन गुबुन जाथि जनगस्थिनिफ्राय जोंनि इउपिपिएल दोलोआव जयनिं जानो थाखाय जोंजों जगाजग जागासिनो दङ आरो नोंथांमोना थाबैनो बिथांमोननि जयनिं जानायखौ नुनो मोनगोन।